हेलो सनाफोर गिबि गिबियावनो हेपि निउ इयारनि थाखाय अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनाव बयबो मोजाङै थाथों होननानै दे मादैयाबो दिनैनि गोदान बोसोराव मोजाङै थाथोंसै आंनि फेमिलियाबो मोजाङै थाथोंसै नै मादैया देखायहरलायबाय गावनि गुरब्ले ब्ले नै दागो दागो मोखांखौनो सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनबायदों सनाफोर बेबो अननानै साबस्क्राइबबो खालामहरलायलायदो मादैया दिनैनि दिनाव गोदान बोसोर नालाय एसेबाबो इसोरखौ सिबिगोरनोसै बिनिफ्रायसो मा देखायहरनांगौ बेखौ देखायनोसै दे सनाफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर मादैनि भिडिअखौ जोबजासिमल' नायनानै हरदो सनाफोर गोदान बोसोरनि थाखाय आं एसेबाबो इसोरनो साखि जलायनोसै होननानै नै लगायबाय दाना गावबागाव जायगायाव हैजोबनोसै दे बयबोथ' खुलुमखायोनो दिनैनि दिनाव बयबो थेवबाबो आं एसेबाबो शेयार खालामहरनोसै होननानै खालामहरबाय दे बयनोबो रायजोफोर बुरा बाथौखौबो नै सोरां पहर होबाय रायजोफोर दिनै हेपि निउ इयारनि थाखाय मादैया गासिखौबो दाब दाब सावनानै होजोब्बाय बिनिफ्राय नै लास्टआव आङो बुरा बाथौखौ सावफैबाय जोंना जोबनायावसो बुरा बाथौखौ सावफैयो दे रायजोफोर बयबोथ' दिनै इसोरनि नामाव बयबो सोरां पहर होखायो गोदान बोसोरनि थाखाय बिनिफ्राय नै जोंना फुजानि फारिया जोबलायबाय दानिया ओंखाम संग्रानि फारिसैलाय रायजोफोर दानिया फुजाया जोबस्रांजोब्बाय मादैया ओंखाम संग्रा फारसे थांनोसै ओंखाम संग्रायाव मा संदों मा सङाखै नायनोसै दे रायजोफोर मादैयाबो एसे हेल्प खालामनोसै हाबफैबाय नै मादैया ओंखाम संग्रायाव देरा गिजिजिखौ देखायहरलायबाय नै रायजोफोर जोंना ओंखाम संग्राया नाहरदो जोंना निउ इयारनि संनाय खावनाया रेडि जाहांसैनो जोंना सबाय एवबाय नै जोंना बिमादै गेजेरा लकेल नाजों जागोन दे रायजोफोर दाखालि जोंना बिनिनो हासबेन्ड बिबोनां गेजेरा सारनानै मोननाय बै गामिनि ज' नोजांसि होनानै मोजां ना मोन्दों बेजोंनो जोङो बिराद टेस्टि जासिगोन सबाय गोरलैजों रायजोफोर बरिया जाखासिगोन निउ इयारनि जोङो दिनै न'आवनो गथ' गथाय एवखांनानै नै जोंहा सबायखौ होख्रेमलायबाय जोंहा मिक्साराव होआ दे रायजोफोर बिदिसो होख्रेमो बिदि होख्रेमबासो गोथाव जायो होननानै मिक्साराव दोखो जायो नालाय ओंखायनो मिक्साराव होआ देबावबाय नै जोंहा सबायखौ एसे बै बिगुर गुनायनि दे रायजोफोर आखाइनि खामानिखौसो जाजोबो जोंहा बांसिन मेसिननिखौ जानो नागिरा दानिया नै अमा एवनोसै मादैया टेस्टि रायजोफोर टमेट'जों अमा गोजालाय एवनानै जाजागौमोन खिन्थु आंना फिसाजोफोर बिजायंफ्रा टमेट' होनबाथाय बिसोरनो जेबो ओंख्रि नांला बेजोंनो दा फुले जासिगोन बिसोरो दस्रा ओंख्रिखौबो जाबावनाय नंला आरो आंना हौवाया मैया दाउखौ मानै थिलेब लाबोखादों दा बिबोनां फौजिया लायदेरबावदों दे मा लाबोयो नायनोसै दा दाउखौ एवनाय जायोना जाया रायजोफोर नुलांबाय थासिगोन दाना जोङो टमेट' आरि हानानै संनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ ओंखाम संग्रायाव थ्रोब हाबफैलायबाय नै मादैया थावसेनोसै सबायाबो नै कुकाराव रुखांबाय जाबायानो सबायाबो अमाया फ्राम एवखावबाय नै मादैया टमेट'खौ होनोसै दाना बिराद एवखावनाय जाखावनाय दिनै रावजोंबो पार्टि फुर्टि गैया दे रायजोफोर जोंहा न'आवनो फेमिलि गोजा एवखाव सावखाव जानोसै जोंना फेमिलियानो बुरजाखा नालाय रायजोफोर जोंना न'नि गोजानि पिकनिक बायदि जाखायो बिबोनां फौजिबो फैखानाय नालाय दा न'आवनो जायोना दुब्लियाव लांनानै जायो मिथिथ'ला रायजोफोर जानायखौ आं खोन्थाथ'नो हाला खोबथ'बाय नाखौ एवबाय नै रायजोफोर सिंगि बालेर गिदिर ना सिंगि बालेर गिदिर सबाय होसननोसै दे रायजोफोर नै नायदो रायजोफोर जोंनि ओंख्रिया बेसेबां बुरजा नांगौ फुरा बोथिनैनि खालामखाबाय दे रायजोफोर मोनायाव संला गैला बेखौनो सबायखौ सोरबा जाग्राया जाबाय जानो हायै उदै दुग्राया आलदाखौ जाबाय नाजों मेकआप खालामनानै नाजों रायजोफोर नै जोंना निउ इयारा न'आवनो जाबाय दे गथ' गथाय नै जाखावजोब्बाय जोंना थ्रिसायाबो थ्रिसा मा ओंख्रि जादों सना मा ओंख्रि जादों
खोन्थाद' मारै सङो नाजों फिसजों औ सना मामिया ओंखाम लाबावबाय न'आवनो जोंना पिकनिक ना बाहेरायाव थांलाबायनानै लाब गैला ग्रिसियासो गैया मोनजाफैयासैलाय ना दिनै निउ इयाराव ओरै आफामोन जाबाय बिबोनां गेजेर जाबाय लावग' जाबाय फाथय स्कुल गनानै फैबायना आरो आजा बरिया ना टमेट' बिदैया जादो टमेट' बिदैया मानो जादा मामि टमेट' बिदै नाङा सबाइ ओंख्रिखौ गोथाव मोनथारदोंनो नै रायजोफ्रा लाबावलायथारबाय सबाइजों ना सिंगिजों संनायनि खोथा सिंगि बालेर ना सिंगि बालेरजों बालेर होनो दाहां बिदि गिदिर गिदिरखौ हाब माबाया जोंना बक्सारसो माबा गारलायलायो फौजिया नायनाय लांदांबाव बिगुर गैबावा थांदो दे आनै दे नों लोमजाबाय हादोंना दे दा दोनलांथोंसै मामाया मादैया नै संखां जाखां लोंखां बिटिसि सेक्रेटारियेटआव एसे खामानि दं दे रायजोफोर थांनो नागिरदों नै मादैया हाखु दाखु जाबाय थांसै खामानि लानानै एसे अफिसनिनो स्कुटि गाखोनोसै आङो रायजोफोर आइदै हेलमेट लाखाबावबाय नै मादैया हमनोसै आदैजों गाखोबाय दोनलांजानोसै दसे दानो थांनानै बारा गोबाव जानाय नङा खामानिया रायजोफोर मादैया भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन दे सनाफोर बाय बाय